बसुमतारी गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय आङो लानानै फैलायबाय गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ वेस्ट बेंगलनि गंसे ल' कलेजाव मोनसे मुगैथाव जाथाय सोमजिदों। वेस्ट बेंगलनि गंसे ल' कलेजाव थांनाय 25 जुननि हराव सासे फरायसाखौ हानजा जिनाहारि गेंरेप खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। जाथायजों सोमोन्दो थानाय साथाम दुथांफोरखौ पुलिस बिफाना खाबाय होनना खौरां मोननाय जादों। जाथायजों सोमोन्दो थानाय साथाम दुथांनि मुङा जादों 31 बोसोर बैसोनि मनजित मिश्रा, 19 बोसोर बैसोनि जैन अहमद आरो 20 बोसोर बैसोनि प्रमद मुखार्जी होनना मिथिनो मोन्दों। मानास नेशनेल पार्कआव सासे सुरां सिखारिखौ पुलिसआ हमबाय होनना खौरां मोननाय जादों। हाथियारजों लोगोसे हमजादों चिरां जिल्लानि कुमारसालि गामिनि थागिबि नमल मुसाहारिया। बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया बेरफ्रुसार बिबुंथि होदों खौरां मेलनि गेजेरजों। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांखौ फेजेननो थाखाय खामानि मावनो 14 नं चिरां दुवाराव हाग्रामा महिलारि बिथाङा गावनो गेलेगोन होनना इसारा होनायखौ नुनो मोननाय जादों। पेरेडआव साथाम पुलिस आइजोखौ एदावनाय सिरि सिरि रिल्स भिडिअ बानायना हगारनायनि थाखाय सानै सुबुंखौ पुलिस बिफाना साजा होदों। खौरां मोननाय बायदिब्ला मेरठनि नौसान्दी मेलायाव सानै दुथां सुबुङा पुलिस आरो हिनजावसाफोरखौ बायदि एदावनायनि गेजेरजों भिडिअ बानायना भाइरेल जादोंमोन। रिल्स भिडिअ भाइरेल जानायनि उनाव पुलिस बिफाना सानै दुथां सुबुंखौ हमबाय होनना मिथिनो मोन्दों। बागुरुम्बा आरो बारदै सिख्ला मोसानाया बर' हारिनि गोग्गानायनि नेरसोन। फैबाय थानाय नभेम्बर दानाव गुवाहाटीआव बर' हारिनि बागुरुम्बा आरो बारदै सिख्ला मोसानानै दिन्थिफुंनाय जागोन होनना खौरां मोननाय जादों आरो बे हाबाफारियाव बर' हारिनि रोजा रोजा मोसाखावरिफोरा बाहागो लागोन। बिटिआरआव प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव खुंथाय गोहोआव फैनाय लोगो लोगोनो हारिनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय गाव गावनि बेसेन गोसा जिउखौ बाउसोमलांनाय मुंख्लंफोरखौ सिबिनाय मान होनाय आरो मुंख्लंफोरनि मुं सानथौ सानस्रिफोरखौ बुहुमाव गोजोरै दोनलांनो थाखाय हाबा मावनायखौ नुनो मोननाय जादों। मुंख्लंफोरनि मुङै मुसुखा मांखरसालि लुफुंनायजों लोगोसे मुंख्लंफोरनि मुङै बायदि बायदि फसंथान लुफुंनायखौबो प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बिटिआर खुंथायाव नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो बर' हारिनि सासे बिर बर' हारिनि रैखाथि थामोनथा आरो आलादा रायजोनि थाखाय आखायाव हाथियार हमनानै सोमावसारनायनि जावरिखांगिरि बिएलटिनि दाजेनगिरि मासिगिरि बिर सिलांगा बसुमतारीनि दिनै 28 जुनाव 28थि थैनाय सान। 1959 इं मायथाइनि 1 फेब्रुवारि खालारखालि दतमानि बंसिगावआव बिर सिलांगा बसुमतारी बिथाङा जोनोम जादोंमोन आरो बिएलटिआव थानानै हारिनि रैखाथि थामोनथा आरो आलादा रायजोनि थाखाय हाबा मावबाय थानाय समखिनियावनो मोनसे बेरामाव गोग्लैनानै 1997 इं मायथाइनि 28 जुनाव बे बुहुमखौ नागारलांनो गोनां जादोंमोन। बिर सिलांगा बसुमतारीनि 28थि थैनाय सानखौ प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बिटिआर खुंथाया दिनै मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों कक्राझार जिल्ला दतमानि बंसिगावआव थानाय बिर सिलांगा बसुमतारीनि मांखरसालियाव गाजा गोमजायै फालिनो साखाफारा जादों आरो बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांजों लोगोसे बिटिसिनि बारग' गाहाय चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बाहागो लाफैगोन होनना खौरां मोननाय जादों। रान फर हेपिनेस थांखिजों गाबोन 29 जुन खालाराव 21 किल'मिटार गोलाव खारनाय बादायलायनाय खुंफुंनो साखाफारा जादों। दारांगा मेलानिफ्राय फुंनि 6 बाजिनिफ्राय जागायगोन बे गोलाव खारनाया। तामुलपुर जिल्ला खुंथायनि बानजायनायाव बे माराथन खारनाय बादायलायनायखौ
लानाय जादों होनना फोरमायथिदों। हौवासा आरो हिनजावसाफोरा बेवहाय बाहागो लानो हागोन। गासै 10 देरहागिरिफोरखौ सायख'नाय जागोन आरो बान्था हिसाबै 1 लाख रांनि गेजेराव होनाय जागोन होनना खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। टाइम्स नाउ बड'लेण्ड निउज पर्टेलनि 5थि गायसनथाय सान खुंफुंदों। टाइम्स नाउ बड'लेण्ड निउज पर्टेलनि 5थि गायसनथाय सानखौ थांनाय मैया रुनिखातायाव टाइम्स नाउ बड'लेण्ड निउज चेनेलनि गाहाय मावख'आव खुंफुङो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन दा सेन्टिनेल निउज पेपारनि गागि खौरांगिरि अजित बसुमतारी। आलारि बाथि फोजोंजेनगिरि आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारी। मेल बेखेवगिरि महरै बाहागो लाफैदोंमोन इएम रनजित बसुमतारी बिथाङा। रनजित बसुमतारी बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों माखासे गोख्रों बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। दाबागुरिनि रथ यात्रायाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा सजल कुमार सिंआ बाहागो लादों। गुबुन गुबुन बोसोरनि बायदिनो देग्लाय बोसोरावबो दावागुरि बाथौफुरि जगन्नाथ धाम आरो श्रीरामपुर हरि मन्दिर आफादनि बानजायनायाव रथ यात्रा फोरबोखौ गाजा गोमजायै फालिदों। सिगां समनि बायदिनो बे खेबावबो मैया रथखौ दावागुरि बाथौफुरि जगन्नाथ धामनिफ्राय श्रीरामपुर हरि मन्दिरसिम गोबां रायजो राजाफोरा बोनानै लाङो आरो बे रथखौ फैगौ 5 जुलाइ खालार सानखालि श्रीरामपुर हरि मन्दिरनिफ्राय दावागुरि बाथौफुरि जगन्नाथ धामसिम लाबोफिननाय जागोन होनना खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। नि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।